मा लाङो फैदों नोंसोर मा लाङो फैदों बेयावहाय ओरैजाय देखायदो होमबाना मिथिगोन बेयावहाय मा लाङो फैदों नायलांगासिनो दं आरोना नायलांबाय थादो आरोना औ नै बेयावहाय माने कालचारेल मोनसे एक्जिबिसन सोलिगासिनो दङ स्टेट हेन्डलुम एक्सप' जागायजेननोसै बिनिफ्रायनो नै दे मोजां ना दे ओमफ्राय बहानि जाखो क'क्राझार ना दे नायग्रोनि एसे दे बिलाइ नै ओरै मोजां दङ बे गोसोम गैया नामा औ बेबायदि खालार गैया आरो नोंनिया नों भिडिअ बानायबाय थायोना बे खालारा गैया ट्रेनजों फैदो ट्रेनजों फैबासो बे बुस्थुखौ लाबोनो हाखागोन आरो ना मोनफिनो आरो मोननायालाय नैयावबो दङ गिदिर गोलावफोर राव गैया नामा बे सिंगल फानो बैसागुनि गोमो दख'ना नांगौनिया नांगौमोन ओमफ्राय आं फसायाखै बेखौ साइज आंनि बे गोजाङा अरेन्ज गोजा इलाय लाखाबाय नै बेखौबो बेखौ लाखाबाय मा खनथ' लाखागोन बेखौहाय लानोसो माबाखानाय आं हाखानाय आर'नाइ मोनगोन औ नै मादैया मा गामिनि होनदोंमोनलाय गसाइगाव कुसुगाव ओमफ्राय दा गसाइगावआव थांबाय ना औ क'क्राझार ओमफ्राय मादै बेखौहाय माने बे नोंसोर लाबोनाया माबोरै लाबोयो जि बायनानै सुफैयो ओमफ्राय लाबोग्रा मा कमिटिनि मानसि दङ नामा गावबागाव लाबोयो ओमफ्राय भाराया औ गावसोर हरो आच्छा दे थेंक इउ मादै हा औ दामफ्रालाय बेसेबां दामा मिलायगोनलै दामा लाब्लानो मिलायगोन ब्रा दे होमब्ला ने दे मा ओंख्रि जाखो लाफा ओंख्रि लाफाजों सबायजों झल नाफाम सबायजों झल जाजाबायो नामा नाफाम ए माबासो जाहैबाय नालाय मा होनना बुङो स्टाफनिसो संनाय जाहैबाय नालाय ना बेनो आरो मोनसे दा ए समायखागोन माथो औ इले आर'नाइ गोसोम बेलाय आर'नाइ गोसोम ओमफ्राय माबायदिथो गोसोम नांबावगौ माबायदि गोसोम नांबावगौ मा हाबायाव गानग्रा जानांगौ जाखो मालाय सोलावबो गानालै जेरावबो गानजायो लालै बेसेबां मोनो मादैया बिराद खमायबाय नङा लामा खरसा होदों
นั่นในร้านเพื่อนใช่ไหม Is siखावसो नामा होमबालाय फन्द' खाथि दिलेव নহয় ফোনটো কাটি দিলেও নালাগে যদি বেকাৰ হয় নাই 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 নালাগে কৈছি না बेसो फिसाबालाय बोरै लानांगौ दे थादो बाय मा मोखां खोथेखो ए माबा औ औ औ औ दे मादै बायसै दे थादो औ दे गासैबो बाय दायो ओंखारबाय फाइनालि जेपि नोगोर 6 मेन 7 फेस 7 फेस ना 6 मेन रोड ना सुप কি আছিলে জায়গাটো সুপ সুপ কনভেনশন না সুপ কনভেনশন হল नै बेयाव नायनो हागोन नै नायनानै लाब्लानो जाबाय सुप कनभेनशन हल सोरबा जुदि फैनो गोसोब्ला आरोबाव सम दंबावो आरो 31 मार्चसिम थागोन बियो फैनानै लांफै जेपि नोगोर बेंगलर ओमफ्राय बेलाय मा मा फानदों ए पिकल बेलाय मा बियो माबे ए बियो बिथुरखौ खालायबाय केरेलायालाय बिलाय लाबाय केरेला बे रुखौबो लादों फानलुआ गोखै जागोन I think it will become the sour, no? Spicy sour. They will finish this market. Don't give them. After tasting, take everyone by it. Bye. Thank you, bro. Bye. Nice to eat. Very tasty. Sekarang faibai nih. Mana textile handloom, Bangalore, JP Nagar, 6 men 7 case. Jaipra langno goso boroni dress गावबागाव कालचार enjoy खालामफै 31 March last date. Discount होनानै textile handloom expo. Sampai ke mana? मा लागा दा लाबाय दख'ना लाबाय मानाबो गामसा लाबाय मोनसे खादोंना गासिबो खाथिनिफ्राय दंजोबो आर'नाइबो दङ दख'नाबो दङ जुदि सोरनोबा नांगौला लांफै बेंगलर सिटियाव थाना बेयावथ' दानो हायाना बेनिखायनो फैनानै लांफैब्लानो जाबाय अनलाइनफोराव मोजां डिसकाउन्टनि एसे खोथा बुं बारा आसा गैया अनलाइनावहाय एसे माबा मा होनो लांफै लोगोफोर बिराद मोजां मोजां दं दाबो फैनायनि चान्स थायो आरो 31 सिम मोनोनो 31 सिम लास्ट डेट 31 सिम बेनिफ्राय मोननाय नङा आसाम थांनांगोन बाय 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 औ बेंगलरावहायल' मोनगोन आरो ना दा बर्थमान दंबावो एसे सम दिनै कय थारिख 24 दंबावो आरो फैना लांफैब्लानो जाबाय बाय बेंगलर एक्जिबिसननिफ्राय औ फ्रियावलाय बहा आनबक्सिं गाइस आनबक्सिं सोर सोर मा मा लाबोदों नायदो आरो नै बेंगलरनि मा होनना बुङो एक्सप' हेन्डलुम एक्सप' मा होनना बुङो बेखौहाय मा आगरनो दावराय मोख्रेब नालाय बे खासि आगर खासि हाथाय आं दाग्राखाय जानो बेबो बिदिनो दां सोर सोर मा मा लादों नायफैद' नै सोर सोरनोबा जुदि नांगौब्ला थांनानै लायनो हागोन आरो ना
बिदिल' मा होनो Ini sih siapa nih udah ini yang mana lah? Nih anak Berapa bre? बे जाहैबाय आंना नै गोदान लाबोफिनलायबाय गांसेयाथ' सावजाबाय औ वाटारप्रुफ वाटारप्रुफ दैयाव सोमनाय जाबाय जाहैबाय दा अनलि सिनानैल' थायो दै हराबा हावले दा बिजों दैयाव सोमबा बेबोथ' आर'नायानो गैया नै बेबायदियासो एसे दङ आंनावहाय बेबायदि एसे सोलायनासो औ ओइ आं दख'नाजों लानो बायाखै नङा मोनना आंखा आलदाखा औ आलदा जाखायो औ ओइ गोबाङै लाबोदोंब्रा बेबो नोंनि बांलादेशि ना नोंना गेजेराव दास'नायदों नामा? गैया दा एखेसो खोब लाबोखादों नायलाय मा खालामनो बेखौ माबाया आखाहि Akani dak itu namanya. Narges nulisnya Yomare. Ya. wow मना Bungza बायबेन लानो मोजां जागोन मोजांसो Sipsa sabendang. गैला दा आरो नै जाग्रा बेयो केरेला बिटरुट बिटरुट ड्राय ओमफ्राय बानाना चिप्स बानलु जोगोनार नै जोंहा बागि नै दे बाय औ